हेलो लोगोफोर लाइमोन इलाइजाम इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय स जायफोर बिथांमोना बेंकनि साख्रि मोजां मोनो आरो बेंकआव प्रबेशनारि अफिसार महरै खामानि मावनो लुबैयो अब्ला बिथांमोननि थाखाय बे भिडिअ जोबोर मोजां खौरां लानानै फैनाय जादों। कमप्लिट जानाय आरो टीडीसी फाइनाल इयाराव फरायबाय थानाय फरायसाफोरनि थाखाय स्टेट बैंक अफ इन्डियाया नटिफिकेशन फोसावदों जे जायफोर बिथांमोना स्टेट बैंक अफ इन्डियानि प्रबेशनारि अफिसार पोस्टनि थाखाय प्रि एन्ट्रि टेस्ट आरो प्रिलिमिनारि एग्जाम बा मेन एग्जाम होनो सानोब्ला बेनि थाखाय अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। स बिदिब्ला लास्ट डेट अनलाइन एप्लाइ एग्जाम डेट एग्जाम सिलेबास गासैखौबो आबुङै फोरमायनाय जागोन। बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिमल' नायलांदो। स बिदिब्ला आंनि आरो नोंथांमोना नायगासिनो दङ इउटुब चेनेल लाइमोन इलाइजाम। जुदि नोंथाङा दासिमबो लाइमोन इलाइजाम इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला फ्रियावनो मोननाय गोजा गाबनि साबस्क्राइब बाटनखौ गोसोम खालामनाय लोगोसे बेल नटिफिकेशनखौबो आरो जेसेबां हायो नोंथाङा बे भिडिअखौ लोगो बन्धु बाहागिफोरनो शेयार खालाम। बेवहाय स्टेट बैंक अफ इन्डिया थिंजायनिफ्राय अफिसियेलि नटिफिकेशन फोसावनाय बायदिब्ला बेवहाय मुंख'नाय दङ नोंथांमोना बेवहाय नायनो हागोन। बेवहाय गासै टोटल पोस्ट दङ 2000 भेकेन्ट पोस्ट आरो बेवहाय नोंथांमोना बेवहाय फोरमायनाय जादों बे जाबाय फ्रेश एमप्लयिफोरनि थाखाय जायफोर बिथांमोनाखि गोदानै एप्लाइ खालामगोन थ' बिथांमोननि थाखाय बे भेकेन्ट पोस्ट आरो बे पोस्टनि मुङानो जाबाय प्रबेशनारि अफिसार अर्थात POS। तो दानिया जायफोर बिथांमोनाखि क्वालिफिकेशन दङ बिथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। नोंथांमोना बेवहाय गासैबो डिटेल्सआव आं फोरमायनानै होगोन थ' नोंथांमोना बेखौ भिडिअखौ नायलांबानो जाबाय। बेवहाय नोंथांमोना नुनो मोनगोन बेखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय बिनि एप्लिकेशन प्रसेसा अनलाइन जागोन आरो बिनि एप्लाइ खालामनायनि लास्ट डेटआ थागोन 4 डिसेम्बरसिम अर्थात 4 डिसेम्बरनि सिगां नोंथांमोना बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनानै लानांगोन। दानिया टोटल 2000 पोस्टनि गेजेराव दानिया बबे केटेगरिनि थाखाय बेसेबां भेकेन्ट पोस्ट दङ आरो बेसेबां पोस्टिं होगोन नोंथांमोना बेवहाय नोंथांमोना एप्लाइ खालामनायनि सिगां बेखौ नोंथांमोना खनसे चेक खालामनानै लाब्लानो जाबाय। बेवहाय गासैबो डिटेल्सआव होनानै दोननाय दङ नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनायनि सिगां खनसे नोजोर होनानै ला। बेवहाय नेम अफ दा पोस्टआ जाबाय प्रबेशनारि अफिसार बिनिफ्राय जेनेरेल केटेगरिनि थाखाय 810 टा पोस्ट बिनिफ्राय ओबीसी नि थाखाय 540 टा पोस्ट एससी नि थाखाय 300 एसटी नि थाखाय 150 आरो ईडब्ल्यूएस नि थाखाय 200 टा पोस्ट। दानिया बैफोर पोस्टखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांनि क्वालिफिकेशना बेसेबां थानांगोन बेवहाय होखानाय दोननाय दङ नोंथांमोना बेखौ चेक खालामनानै लाब्लानो जाबाय। बेवहाय नायदो नोंथांमोना जायखिजाया नोंथांमोना इनस्टिट्यूटनिफ्राय ग्रेजुवेट कमप्लिट जानाय जानांगोन नङाब्ला नोंथांमोना फाइनाल इयाराव थानाय जानांगोन अर्थात 5th सेम नङाब्ला 6th सेमाव थानायब्लाबो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। थ' बिदिब्ला दानिया बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना बे जाबाय क्वालिफिकेशन बेनिफ्राय नोंथाङा दानिया नोंथांनि बैसोआ बेसेबां जानांगोन नायदो। बेवहाय नोंथांमोना मख'नाय दङ 1 एप्रिल 2020 आव नोंथांनि बैसोआ 21 निफ्राय 30 इयार्सनि गेजेराव जानांगोन। बेनिफ्राय नोंथांनि जन्म सना अर्थात जन्म इयारा 1990 निफ्राय 1999 नि जानांगोन अब्ला नोंथांमोना बेखौ गेजेराव थानाय जायोब्ला नोंथांमोना बेखौ गोरलैयैनो एप्लाइ खालामनो हागोन। दानिया बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनायनि सिगां नोंथांमोना मोनसे खोथाखौ बेवहाय चेक खालामनानै लाब्लानो जाबाय एप्लिकेशन फिस होनांगौ दङ। थ' दानिया बबे केटेगरिनि थाखाय बेसेबां एप्लिकेशन फिस थागोन नोंथांमोना बेवहाय डिटेल्सआव होनानै दङ बेखौ नोंथांमोना चेक खालामनानै लाब्लानो जाबाय। थ' बेवहाय नायदो जायफोर बिथांमोनाखि SC ST आरो PWD केटेगरिनि थ' बिथांमोना बेवहाय एप्लिकेशन फिस होनांगौ गैया नोंथांमोना 0 फिसाव नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। बिनिफ्राय जायफोर बिथांमोनाखि SC ST PWD नि आदार्सआव दङ बिथांमोना बेयाव 750 रुपिस एप्लिकेशन फिस हिसाबै पेड खालामनो नांगोन। सिलेक्शन प्रसिडियर दानिया नोंथांमोनखौ बेवहाय सिलेक्शन खालामनो थाखाय मोनसे अपसन दङ बे जाबाय रिटेन एग्जामिनेशन। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय रिटेन एग्जाम लिरनांगोन बेयाव बे जागोन प्रिलिमिनारि एग्जाम आरो मेन एग्जाम। थ' बिदिब्ला नोंथांमोना गिबियाव प्रिलिमिनारि एग्जामखौ लिरनांगोन बेवहाय पास खालामनो हायोब्ला नोंथांमोना मेन एग्जामखौ लिरनो हागोन आरो जुदिसो नोंथांमोना मेन एग्जामाव पास खालामनो हायो अब्ला नोंथांमोना प्रबेशनारि अफिसार पोस्टनि थाखाय नोंथांखौ पस्टिं होनाय जागोन। थ' बिदिब्ला दानिया नोंथांमोना नायदो बेवहाय प्रिलिमिनारि एग्जामनि थाखाय मा साबजेक्ट थागोन बेसेबां मार्क थागोन बेसेबां टाइम दुरेसन थागोन बेयाव नोंथांमोना गासैबो डिटेल्सआव होनाय दङ नोंथांमोना बेखौ नायनानै लानो हागोन। बेवहाय नोंथांमोना नायदो बेवहाय नेम अफ टेस्ट दानिया बबे साबजेक्ट थागोन आरो बेसेबां कुइसन थागोन बेसेबां मार्क्सनि थागोन आरो टाइम दुरेसन बेसेबां थागोन नोंथांमोना बेवहाय नायदो। बेवहाय थागोन नोंथांमोना बेवहाय मोनथाम सेक्सननि साबजेक्ट थागोन। थ' बिदिब्ला नोंथांमोना नायदो बेवहाय टोटेल मार्क्स थागोन 100 आरो टोटेल कुइसन थागोन 100। बिनिफ्राय नोंथांनि टाइमा जागोन 1 आवार्स अर्थात 1 घन्टानि एग्जाम जागोन। नोंथाङा बे मोनथाम साबजेक्टखौ नोंथांमोना बेवहाय 1 घन्टानि गेजेराव कमप्लिट खालामनो नांगोन। बेवहाय नायदो नोंथांमोना इंलिश लेंगुवेज थागोन इंलिश लेंगुवेजाव टोटेल कुइसन थागोन 30 मेक्सिमाम मार्क्स थागोन 30 बेनिफ्राय टाइम डिउरेसन थागोन 20 मिनिट्स। बेवहाय क्वान्टिटेटिभ एप्टिट्युड थागोन बेवहाय टोटेल कुइसन थागोन 35 बेनिफ्राय मेक्सिमाम मार्कआ जागोन 35 बेनिफ्राय टाइम डिउरेसन थागोन 20 मिनिट्स। बेनिफ्राय नेक्स्ट दङ रिजनिं एबिलिटि बेवहाय 35 कुइसन थागोन बेनिफ्राय मार्क्सआ थागोन 35 बेनिफ्राय टाइम डिउरेसना थागोन 20। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय नायदो गासै टोटेल कुइसन थागोन 100 टा मेक्सिमाम मार्क्स नोंथांमोना 100 मार्क्सनि जागोन बेनिफ्राय नोंथांनि टाइम डिउरेसना थागोन 1 घन्टा 1 घन्टानि गेजेराव नोंथांमोना बेखिनि साबजेक्टखौ कमप्लिट खालामनो स्टुडेन्टफ्रानोखि प्रिलिमिनारि एग्जामखौ कमप्लिट खालामनो हायो। थ' बिदिब्ला बिथांमोना बेवहाय नुनो मोनगोन सेकेन्ड एग्जामा जागोन मेन एग्जामिनेशन अर्थात फाइनाल एग्जाम जागोन बे जाबाय फेज 2। दानिया बे फेज 2 मेन एग्जामिनेशनाव मा साबजेक्ट
थागोन बेसेबां कुइसन थागोन आरो बेसेबां टाइम डिउरेसन थागोन नोंथांमोना बेवहाय गासै डिटेल्सआव होनानै दोननाय दङ नोंथांमोना दानिया बे गाहायनि स्ट्राक्चारखौ नायनानै लाब्लानो जाबाय थ' बिदिब्ला आं बेवहाय नोंथांमोननो फोरमायनानै होनो सानदों थ' बिदिब्ला नायदो बेवहाय मा साबजेक्ट थागोन बेसेबां कुइसन थागोन आरो बेसेबां टाइम थागोन आरो बेसेबां टटेल मार्क्स थागोन बेवहाय नोंथांमोना नायदो फार्स्टआव दङ रिजनिं एन्ड कम्पिउटार एप्टिट्युड बेवहाय टटेल मार्क्स थागोन टटेल कुइसन थागोन 45 आरो टटेल मार्क्स थागोन 60 बेनिफ्राय टाइम डिउरेसन जागोन 60 मिनिट्स बेनिफ्राय डाटा एनालाइसिस एन्ड इन्टारप्रिटेसन थागोन बेयाव जाबाय 35 टा कुइसन थागोन बेयाव 60 मार्क्स थागोन बेनि टाइमा जागोन 45 मिनिट्स बेनिफ्राय जेनेरेल इकनमि बेंकिं एवारनेस नोंथांमोना बेवहाय नायदो टटेल कुइसन थागोन 40 मेक्सिमाम मार्क्स थागोन 40 बेनिफ्राय टाइमा जागोन 35 मिनिट्स लास्टआव दङ इंलिश लेंगुवेज बेवहाय 35 टा कुइसन दङ बेनि मार्क्सआ जागोन 40 बेनिफ्राय टाइम डिउरेसना थागोन 40 मिनिट्स अर्थात नोंथांमोना बेवहाय 180 मिनिट्स जागोन बेनिफ्राय नोंथांमोननि टटेल मार्क्सआ जागोन 200 आरो नोंथांमोननि टटेल कुइसना जागोन 155 टा थ' बिदिब्ला बे जाबाय स्ट्राक्चार नोंथांमोना बे फाइनाल एग्जामनि थाखाय नोंथांमोना बेखौ जायफोरानोखि प्रिलिमिनारि एग्जाम लिरगोन आरो बिथांमोना पास खालामनो हायोब्ला नोंथांमोना बे मेन एग्जामनि थाखाय बेखिनि स्ट्राक्चारखौ नायनानै लाब्लानो जाबाय बेवहाय स्टेट बेंक अफ इन्डिया थिंजायनिफ्राय अर्थात गभर्नमेन्ट अफ इन्डिया थिंजायनिफ्राय बेखौ इन्सट्राक्सन होनानै दोननाय दङ थ' बिदिब्ला बेवहाय नायदो नोंथांमोननि थाखाय बेवहाय जिथु एग्जाम जागोन बे एग्जामनि थाखाय अर्थात प्रि एग्जामिनेशननि थाखाय बेवहाय ट्रेनिं होनो हागौ होननानै बुंदों थ' बिदिब्ला दानिया बबे केटेगरिनि थाखाय बे एग्जामखौ होनाय जागोन नोंथांमोननो बेवहाय फोरमायनानै होखादों बेवहाय जायफोर बिथांमोनखि SC ST आरो एक्सेस माइनरिटि कमिउनिटिनि बिथांमोननि थाखाय बे प्रि एग्जामिनेशन ट्रेनिं होनो हागौ होननानै बेवहाय मख'नाय दङ थ' बिदिब्ला नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनायनि उनावसो मोनथिसिगोन आरो एग्जाम डेटनो सफैनायनि सिगांसो मोनथिसिगोन थ' बिदिब्ला बेयो जाहैगोन ना जाया बेखौ आं एसेबां कनफार्म बुंनो हाया थ' बिदिब्ला बेयो जाबाय नोंथांमोननि एप्लाइ खालामनायनि उनाव बेनि रिजाल्टखौ जायफोर बिथांमोनाखि बे पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो नागिरो थ' बिदिब्ला जायफोर बिथांमोनाखि बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनो नागिरो थ' बिदिब्ला नोंथांमोना दानिया गिबियाव नोंथांमोना नैबे जिथु IBPS नि अफिसियेल वेबसाइटआव थांनांगोन थ' बिदिब्ला नोंथांमोना दानिया बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनो थाखाय माबोरै मा खालामनांगोन आं नोंथांमोननो बेवहाय गासैखौबो डिटेल्सआव फोरमायनानै होगोन बेनिफ्राय नोंथांमोना बेयाव नायदो नोंथांमोना नोंथांनि मबाइलाव नङाब्ला PCआव जायखिजाया मोनसे ब्राउजाराव थांनानै नोंथांमोना सार्च खालामनानै होब्लानो जाबाय बेवहाय ibpsonline.ibps.in थ' बिदिब्ला दानिया नोंथांमोना बेखौ सार्च खालामनानै होब्ला बेबायदि मोनसे पेज गेवनानै फैगोन नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन बेवहाय नोंथांमोना जायफोर बेवहाय माखासे इम्पर्टेन्ट डेट्सफोरा होनानै दोननाय दङ बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ गासैखौबो नायनानैबो लानो हागोन बेनिफ्राय बेवहाय जायफोर बिथांमोनाखि सिगाङाव एकाउन्ट बानायखाबाय थ' बिथांमोना बेवहाय ID नाम्बार आरो पासवर्डखौ होनानै लगइन जानो हागोन बेनिफ्राय जायफोर बिथांमोनाखि बेखौ गोदानै एप्लाइ खालामगोन थ' बिदिब्ला नोंथांमोननि थाखाय बेवहाय नुनो मोनगोन राइट साइडआव नोंथांमोना बेवहाय गोमो गाबनि अप्सन दङ बेवहाय नोंथांमोना नुनो मोनगोन क्लिक हियार फर निउ रेजिस्ट्रेसन जायफोर बिथांमोनाखि बेखौ गोदानै एप्लाइ खालामगोन थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय क्लिक हियार फर निउ रेजिस्ट्रेसनाव क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय बेवहाय क्लिक खालामनानै होयोब्ला नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन नैबेबायदि मोनसे पेज गेवनानै फैगोन थ' बिदिब्ला दानिया नोंथांमोना बेवहाय गासै नोंथांनि इनफरमेसनखौ बेवहाय नोंथांमोना बे फर्मखौ फिलआप खालामनो नांगोन थ' बिदिब्ला दानिया बेवहाय नायदो नोंथांमोना बेवहाय मोनबा फर्म दङ नोंथांमोना बे मोनबा फर्मखौबो टटेल गासैखौबो नोंथांमोना बेवहाय फिलआप खालामजोबनो नांगोन थ' बिदिब्ला नोंथांमोना नायदो गिबियाव नोंथांमोना गावनि बेसिक इनफरमेसनखौ होनांगोन नेक्स्टआव जाबाय नोंथांमोननि फट' आरो सिगनेचार आपल'ड खालामनांगोन बेनिफ्राय नोंथांमोना थार्डआव नोंथांनि एड्रेस डिटेल्स बेवहाय नोंथांमोनखौ होनो नांगोन बेनिफ्राय प्रिभिउ नोंथांमोननि नेक्स्ट जिथु प्रिभिउ दङ नोंथांमोना बेखौ गासैखौबो इनफरमेसनखौ कारेक्टयै नोंथांमोना बेवहाय एन्ट्रि खालामनांगोन बेनिफ्राय नोंथांमोना लास्टआव 5 पेज नोंथांमोना बेवहाय नोंथांनि जिथु होनो गोनां पेमेन्ट दङ बे पेमेन्टखौ नोंथांमोना 5 फर्मआव नोंथांमोना फिलआप खालामनो नांगोन थ' बिदिब्ला दानिया नोंथांमोना बेवहाय मा डिटेल्स नांगोन बेवहाय नोंथांमोना नायब्लानो बुजिगोन बेवहाय फार्स्ट नेम दङ नोंथांनि जिथु नाम दङ बे नामा नोंथांनि 35 केरेक्टार्सनि जानांगोन 35 आखरनि जानांगोन नोंथांमोना बेवहाय नायदो नेमखौ नोंथांमोना बेवहाय कनफार्म होफिनदो बेनिफ्राय मिडल नेम दङब्ला मिडल नेमखौ होदो लास्ट नेमखौ होदो बेनिफ्राय नोंथांनि जिथु फुल नेम दङ बे फुल नेमखौ नोंथांमोना नैबेवहाय होबानो जाबाय बेनिफ्राय नोंथांनि मोनसे मबाइल नाम्बार बेवहाय एन्टार खालामनानै हो बेनिफ्राय कनफार्म मबाइल नाम्बार हो आरो जुदि नोंथाङा गुबुन मबाइल नाम्बार बाहायोब्ला बेवहाय होब्लानो नांगोन बेनिफ्राय नोंथांनि मोनसे इमेल ID बेवहाय थानांगोन नोंथांनि इमेल IDखौ बेवहाय होनांगोन बेनिफ्राय नोंथाङा गाहायाव नुनो मोनदों सिकिउरिटि बे सिकिउरिटि होनायनि उनाव नोंथांमोना बेवहाय सेभ गाहायथिं नुनो मोनदों बेवहाय सेभ आरो नेक्स्ट दङ नोंथांमोना बेवहाय थुना होयोब्ला नोंथांनि मोनसे ID गेवनानै ID नाम्बारखौ मोननायनि उनाव बेवहाय फैनानै नोंथांमोना नैबेवहाय रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ होनानै पासवर्डखौ होनानै नोंथांमोना बेवहाय लगइन जानो नांगोन लगइन जायोब्ला नोंथांमोना नेक्स्ट पेजखौ फिलआप खालामनो हागोन बेबायदिनो नोंथांमोना बे फर्मखौ फिलआप खालामलांब्लानो जाबाय बेवहाय एग्जाम सेन्टार होनानै दोननाय दङ आसामाव बबे जायगायाव बिनि एग्जाम सेन्टारफोरा दङ थ' बिदिब्ला नोंथाङा बबे जायगाखौ मोजां मोनो बे एग्जाम सेन्टारखौ नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनाय समाव होफाना लाब्लानो जाबाय नोंथांमोना बेवहाय अनलाइन खालामनाय समाव जाबायदि एग्जाम सेन्टार होगोन नोंथांमोना बे एग्जाम सेन्टार मथेनो बेवहाय ओंखारनानै फैगोन थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय नायदो आसामाव बबे जायगायाव बिनि एग्जाम सेन्टार दङ होनना बुङोब्ला बेवहाय डिब्रुगड़ दङ गुवाहाटी जरहाट सिलचर आरो तेजपुर बे जाबाय प्रि एन्ट्रि टेस्ट अर्थात प्रिलिमिनारि एग्जामनि थाखाय आरो जेब्ला बे प्रिलिमिनारि एग्जामखौ नोंथांमोना पास जानानै मेन एग्जाम लिरगोन बे मेन एग्जामनि एग्जाम सेन्टारा जागोन आसामाव मोनसेयानोल' बे एग्जाम सेन्टारा जाबाय मेन एग्जामनि थाखाय गुवाहाटीया मेन एग्जामनि थाखाय
सेन्टार जागोन थ' बिला नोंथांमोना बेवहाय नायनानै लादो नोंथांनि सुबिदा बायदि जायगाखौ होनानै लादों बेवहाय स्टेट बेंक अफ इन्डिया थिंजायनिफ्राय मोननैसो इम्पर्टेन्ट डेट्सफोरखौ होनानै दोनदों थ' बिला नोंथांमोना बेवहाय एप्लाइ खालामनायनि सिगां सिगां बेखौ मिन्थिनानै ला बबे डेटआव मा होनानै दोननाय दङ नोंथांमोना अब्लानिया गोरलैयैनो बेखौ मिन्थिनानै लानो हागोन आरो नोंथांमोना नायदो बेवहाय जिथु अनलाइन एप्लिकेशन बेनि स्टार्टिं डेटआ जागोन 14 नभेम्बर अर्थात दिनैनि दिननिफ्राय बे स्टार्ट जाबाय बेनिफ्राय बेनि एप्लिकेशन जिथु लास्ट डेट बे लास्ट डेटआ जागोन 4 डिसेम्बरसिम अर्थात 4 डिसेम्बरनि सिगां नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो नांगोन बेनिफ्राय नोंथांमोननि जिथु प्रिलिमिनारि एग्जामनि थाखाय एडमिट कार्डआ ओंखारगोन थर्ड वीक अफ डिसेम्बर अर्थात 20-21 अर्थात 2021 सोआव नोंथांमोननि जिथु प्रिलिमिनारि एग्जामनि एडमिट कार्ड बियो ओंखारनो हागौ बेनिफ्राय नोंथांमोना जेला बेनि अनलाइन प्रिलिमिनारि एग्जाम जागोन बे एग्जामा जागोन 31 डिसेम्बराव अर्थात 31 डिसेम्बरनिफ्राय 2nd 4th आरो 5th जानुवारिहालागै अर्थात सानब्रैनि बे एग्जामा जानो हागौ बेनिफ्राय नोंथांमोना नायदो बिनि रिजाल्टआ माब्ला ओंखारगोन बिनि रिजाल्टआ ओंखारगोन 3rd वीक अफ जानुवारि अर्थात जानुवारिनि 3rd वीकआव बे रिजाल्टआ ओंखारगोन बेनिफ्राय बेखौ नोंथांमोना जायफोर बिथांमोनाखि प्रिलिमिनारि एग्जामखौ पास जागोन बिथांमोना दाने मेन एग्जामनि थाखाय एडमिट ओंखारगोन बे एग्जामनि थाखाय एडमिटआ ओंखारगोन 3rd वीक अफ जानुवारियाव बेनि एडमिट कार्डआ ओंखारगोन अर्थात मेन एग्जाम दङ जितु मेन एग्जामनि थाखाय एडमिट कार्डआ 3rd वीक अफ जानुवारि 2021 आव ओंखारगोन आरो बिनि मेन एग्जामा जागोन 29 जानुवारि 2021 आव अर्थात 2019 नि 29 जानुवारियाव मेन एग्जामनि डेट होनानै दोननाय दङ नोंथांमोना बे इम्पर्टेन्ट डेट्सफोरखौ गोसोआव लाब्लानो जाबाय आरो नोंथांमोना बेनि बागै आबुङै मिथिनो थाखाय स्टेट बेंक अफ इन्डियानि अफिसियेल वेबसाइटआव थांनानैबो नोंथांमोना बेनि खौरांखौ आबुङै मिथिनानै लानो हागोन स' बिदिब्ला दिनैनि थाखाय बेखिनियानो आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय जानांगौ जुदि मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो आरो जुदि नोंथाङा चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानैबो लादो